आरो जाय न'खरखौ नाजावो नोंसोरनि सिगाङाव जेखौ दोनो बेखौनो जा। ख्रिस्ट'नि गाहाम खौरां। फोथारनानै बे जायगाखौ फोथारनायनि हाबाफारिखौ जों लादों। नोंनि बोरखौ मिजिंथियो। हाबाफारि लानानै बे गिर्जा न'आवनो जोङो कारिजमेटिक रिट्रिट खुंनाय बिथांमोना नोंनि बोरखौ थोजासे मोननो हाथों आरो बेबादि नोंनि अननाय आरो बोरखौ मोननानै जिउनि लामायाव आवगायनो हाथों आरो बिसेस बासायजानायनि बोरखौ मोननो हाथों। जिउ धोरोमनि र'फोरनि सोरखार जानायखौ मोननो हाथों। बेबादिनो नोंनि गाहाम इसोरनि बिमा जोंखौ बेबायदि जाथों। बे दा सोलायनाय समावनो खुलुमनाय जागोन गोदोनिफ्राय हांगामाफोरजों लोगोसे हिन्जावफोरनि गेजेराव जोंनि बिमा जोंखौ बेबायदि थाखाय गोथार मारिया इसोरनि बिमा बिसेस बे रिट्रिटनि बोसोरा जोंनि थाखाय जुबिलि रुफाथि मा होनना जुबिलिखौ बर'आव मा होनोमोनलाय 2000 बियो माबा जादोंमोन। दा बे हिसाबै बिशपआ जों गासैखौबो खावलायदों कारिजमेटिक रिट्रिट लानो थाखाय। बावैसो जोंना फादारफोरनि सिस्टारफोरनि कारिजमेटिक शुक्रबारसिममोन फैफिनदों आरो दिनैनि साना मैया आरो नोंथांमोना दा जेरैहाय जोंनि मानगोनां बिशपआ खावलायनाय बायदियै राबार राजनिफ्राय जानानै थांबाय जोंनि माबायाव पारिसआव कारिजमेटिक रिट्रिटआ। दा नोंथांमोननि गेजेराव बे दिनैनिफ्राय जागायजेनबाय। जोबोद मोजां। इसोरखौ हामबायहोनांगोन जों बेनि थाखाय बे सम आरो खाबुखौ मोननायनि थाखाय। गिबियावनो इसोरखौ आं हामबाय होनायजों लोगोसे मानगोनां बेवहाय जोंनि आलासि गाहाय जोंना ब्रादार दैमालु बर' नार्जारि बिथाङा जोंजों लोगोसे दं। बिथाङा जोंनि हांख्राय हरनायखौ नाजावबाय। इसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो इसोरनि बोरा बिथांजों लोगोसे जेब्लायबो दं। बिथांनि गेजेरजों गोबांथार जायगायाव बिथाङा इसोरनि गाहाम बाथ्राखौ फोसावदों आरो बेजों लोगोसे बिथाङा इसोरनि गाहाम बाथ्राजों रिट्रिटनि गेजेरजों गोबां मानसिफोरखौ सोखादोंबो, मोजां लामायाव लाबोदों, सोरखौबा गोसो सोलायहोदों। मिस्टार पाउलस नार्जारि नाम बिथाङा जोंनि ब्रादारनाथ' न'आव थानानै एसे फार्मासिनि खामानि मावो आरो लोगोसे इउटिउबारबो नामा मोनसे इउटिउबारबो। दा बिथाङाबो जोबोद गोसो गुदुं इसोरनि आरो बिसेस आङो खुंनो थाखाय जायफ्रा बिबान मोनदों प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आफादगिरि दैदेनगिरि नोंथांमोन गासैखौबो आं बुंनो हालिया साबेसे मा दं। सोरबा केसियारबो दं जानो हागौ, सोरबा माबा दं। बिथांमोनखौ मोजाङै मिथिया। जोंनि बर' ब्रान्चनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट गिफ्ट्स अफ द हलि स्पिरिट।
आरो बेजों लोगोसे जोंहा आरोबाव दङ जोंहा आरो बेजों लोगोसे जोंहा जोङो Dumbaja Kumburi Jangali Tengmari Makamburi Kumburi Jawa Apa isoko hambai doai बिशेष बे रिट्रिटनि बोसोरा जोंनि थाखाय जुबिलि रुफाथि मा होननांगोन जुबिलिखौ बर'आव मा होनोमोनलाय 2000आव बियो माबा जादोंमोन दा बे हिसाबै बिशपआ जों गासैखौबो खावलायदों कारिजमेटिक रिट्रिट लानो थाखाय बावैसो जोंना फादारफोरनि सिस्टारफोरनि कारिजमेटिक शुक्रबारसिममोन फैफिनदों आरो दिनैनि साना मैया आरो नोंथांमोना दा जेरैहाय जोंनि मानगोनां बिशपआ खावलायनाय बायदियै राभा ब्रान्चनिफ्राय जानानै थांबाय जोंनि माबायाव पारिसआव कारिजमेटिक रिट्रिटआ दा नोंथांमोननि गेजेराव बे दिनैनिफ्राय जागायजेनबाय जोबोद मोजां इसोरखौ हामबाय होनांगोन जों बेनि थाखाय बे सम आरो खाबुखौ मोननायनि थाखाय गिबियावनो इसोरखौ आं हामबाय होनायजों लोगोसे मानगोनां बेवहाय जोंनि आलासि गाहाय जोंना ब्रादार दैमालु बर' नार्जारि बिथाङा जोंजों लोगोसे दं बिथाङा जोंनि हांख्राय हरनायखौ नाजावबाय इसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो इसोरनि बोरा बिथांजों लोगोसे जेब्लायबो दं बिथांनि गेजेरजों गोबांथार जायगायाव बिथाङा इसोरनि गाहाम बाथ्राखौ फोसावदों आरो बेजों लोगोसे बिथाङा इसोरनि गाहाम बाथ्राजों रिट्रिटनि गेजेरजों गोबां मानसिफोरखौ सोखादोंबो मोजां लामायाव लाबोदों सोरखौबा गोसो सोलायहोदों मिस्टार पाउलस नार्जारि नाम बिथाङा जोंनि ब्रादारनाथ' न'आव थानानै एसे फार्मासिनि खामानि मावो आरो लोगोसे इउटिउबारबो नामा मोनसे इउटिउबारबो दा बिथाङाबो जोबोद गोसो गुदुं इसोरनि आरो बिसेस आङो खुंनो थाखाय जायफ्रा बिबान मोनदों प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आफादगिरि दैदेनगिरि नोंथांमोन गासैखौबो आं बुंनो हालिया साबेसे मा दं सोरबा केसियारबो दं जानो हागौ सोरबा माबा दं बिथांमोनखौ मोजाङै मिथिया जोंनि बर' ब्रान्चनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट गिफ्ट्स अफ द हलि स्पिरिट विजडम